नायदो लोगोफोर दिनै न' खुन्था गंसे गोदान गायसननो थांगासिनो दङ नै गामि जोबथारनायाव खुन्था गायसनजेननायाव माब्रै गायसनो बेखौ दिनै नोंथांमोना नुलांनो मोनसिगोन। नै बोथोराबो बारा थिग नङा अखा फैहांहां होमबाबो थांना फैनोसै दसे मासि लेथ्रा नै खुन्थायाव सोनो आसानखौ थियारि खालामनानै लाग्रोनाय जाबाय। फुङावनो बोबायबा नोङो फैबायानो नै खाहांबाय जों खुन्था थसे दिनै गायसनगोन फार्स्ट गोदान। दे मस्ला दे गोलैगोन दाबो जाया दे न' गोदान गायसननायावलाय गायसनजेनबाय दिनै गोदान अपेनिं बोरलाया बिथिंनो थांनांगौ सानजाहा सानजाहा ओइ ओरै हो बेलथाय खोलाहा होलाय ओम आयाहि दे होनबाय दे ओम आयाहि बरदे देवी त्रयोत्तरे ब्रह्मवादिनी गायत्री सन्दसं मातृ ब्रह्मजनी नमोस्तुते। ओम भू ओम भुव ओम सह ओम मह ओम जन ओम तप ओम सुतम ओम तत्सवितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो प्रचोदयात्। ओम आप ज्योति रस्य अमृतं ब्रह्म ओम भूर्भुवस्सुरम्। आं दिनै न' गायसनबाय जाहाथे बे न'आ मोजाङै लुफुंनो हायो बेखौनो आङो गले गले खुलुमबाय। दांनो हागोन ना हाया बेजों एखौ हरदो आरो जयग' होनानैसो गायसननायमोन नालाय जयग'नि हांगारखौ हाखराव होफानानै फबनाय जाबाय आरो गायसनजेननाय खुन्थायाव। खर'नि दंना गैया खर'निजों लानानै दङ खन्थाम होदो खन्थाम ओरै ओरै थाफै खरनिखौ हा नांबायलै जाबाय दे आरो खनसेबाव जाबाय न' बिगुमा No, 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 no. ये फबदो दे गया दे फबो हरफानांगौ गया बै साइकेल लाबो साइकेल 50 51 थाखायाव हरनांगौ ओरै हामा बेखौ हरफाजोबनांगौ बेयावनो दान होखानायालाय जाबायलै लाबावदो बेखौलाय सावजाबावनो